सरासनस्रायै बुहुमनि बयनिख्रुइबो गोजौसिन हाजो थिखिनि लैथोसिम सौहैनायनि बाथ्रा सावरायनाय जायो जेराव बे बुहुमाव अरनबो दङ जेराव दासिम रावबो सुबुङा सौहैनो हायाखै सुलुंनि बायदिब्ला मुलुगनि बयनिख्रुइबो देरसिन अरना एमाजन अरन आरो कंगोनि नैथि बयनिख्रुइबो देरसिन अरना रेन फरेस्ट गेजेर आफ्रिकानि बे अरनाव जेब्लाबो गोबां अखा हायो बेनिखायनो बेखौ रेन फरेस्ट बुंनाय जायो कंगोनि बे अरना गोबां जिब-जुनारजों बुंफबनाय कंगोनि रेन फरेस्टआ मुलुगनि नैथि बयनिख्रुइबो देरसिन अरन आरो बे अरना 23 लाख वर्ग किल'मिटारनि बांसिन ओनसोलाव गोसारनाय बे अरना ओरैबायदि गिदिर दि बियो मोनद' हादोरफोराव गोसारनाय कंगो हाग्रामाया ओरैबायदि गिदिर रोजा आरो गोथौ दि दिनैसिम रावबो सुबुङा बेनि गोबां बाहागोफोराव सौहैयाखै लोगोसेनो बे हाग्रामायाबो जोबोद गिख्रंथाव बे हाग्रामाया ओरैबायदि रोजा दि गोबां जायगायाव सान्दुङाबो हायाव सौहैयाखै बे अरनाव मोनसे एबा मोननै नङा नाथाय मोनबा हायुङारि पार्क दङ जायखौ इउएनआ मुलुग दोरोङारि नेरसोननि थामान होदों कंगो दैमाया कंगोनि अरननि गेजेरनिफ्राय ओंखारो जाय प्राय 4700 किल'मिटार गोलाव बियो आफ्रिकानि नैथि बयनिख्रुइबो गोलावसिन दैमा आरो बुहुमनि बयनिख्रुइबो गोथौसिन दैमा कंगोनि अरनाव 11,000निबो बांसिन रोखोमनि बिफां आरो लाइफांफोर दङ बेफोरनि गेजेराव 1,000सो बिफां लाइफां दं जाय खालि बे अरनावल' रज'यो बेवहाय 2,000निबो बांसिन रोखोमनि जुनारफोर आरो 1,000निबो बांसिन रोखोमनि दाउफोर दङ बेयाव थाग्रा माखासे जिबफोरा ओरैबायदि गिथावना दि जुदि सासे सुबुङा बेयाव सौहैयोब्लाबो बेनि थाखाय फैफिननो प्राय जाथावनाय नङा बेखौनो बुंनाय जायो दि दिनैसिमबो जुदि बुहुमाव डायनासर दङब्ला डायनासरा आफ्रिकानि कंगो अरनाव दङ Welcome to IBT Coaching Institute, Kokrajhar, where your success story begins. Experience top-notch education with affordable course fees, making your dreams achievable. Learn from experienced faculty members dedicated to your academic growth. Our specialized teachers offer in-depth explanations and regular doubt-clearing sessions. लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ सीएससी का प्री क्लियर हुआ फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ Stay updated with current affairs classes tailored for competitive exams. Boost your exam readiness with daily CBT and offline mock tests, ensuring you are always prepared. Strengthen your knowledge with extensive revision classes. Experience our teaching quality firsthand with a free demo class. saya weekend kan pada bahannya ni saya aku dah biasa. Saya bahaya sih kelas berjaya ni mana sampai Friday step berjalan naik walau macam naik dia macam naik ni pun kan. मैं रीजनिंग पर इंग्लिश का सर्टिफिकेट चाहिए मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था जब से मैंने ज्वाइन किया है तो मैं क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत Access all resources and updates through our official app, Make My Exam. Receive comprehensive course materials and monthly magazines at no extra cost. Join India's #1 coaching institute with proven success in SSC. Our achievement. IBT Institute Private Limited, the largest coaching network across India. Your success, our commitment. Enroll now and start your journey to success. Visit or call us today.